रायजोनि संनायथ' रायजोनि संनाय आरो लाब्रा दंबावोबाथ' आरो जाबाय उखुन्दै मोनो लाब्रा थाला कफिया दाबायदिनो मोजां जायो माबे बाक्सु लाना गिदिंनाया बबेजोंमोन हस्टेलनिफ्राय फैनानै बैसिम फैनानै बयस हस्टेलखौ राउन्ड मारिनानै थांनांगौ गावसो आं गाखोना बेरेजों जानाया दिनैनि जार्निया जाहैबाय बेंटल गिर्जा थांनोसो सभा जागासिनो दङ ओमफ्राय टुक्राझारावबो 99 बोसोरनि एनुवेल कनफारेन्स ना बिदि सभा जादों टुक्राझारावबो हायोबा थांनो नाजानि जेखियानो जाया मानो जोंनियावबो दिनै केथलिकफोरनिया सभा जादों बेंटल मिसनाव थांनि ओमफ्राय बियो जोबखांनानै बे प्रग्रामा दिनैहाय एसे सभायावनो थागोन रबिबार ना दिनैहाय थानांगौ बिदियावबो सम सम गावबागाव धोरोमखौ गावबागावनिखौ माने थानांगौ आरो टाइम होनांगौ बे समाव ब्रह्मआनो जा बाथौआनो जा सोरबा सोरबायानो नङा होमबा थांनि गथ'आबो माबायावसो दं नालाय हस्टेलावसो दङ ओंखायनो गथ'फोरखौ लांथ'नो हानाय नंला गाबोन समफोरनो मेट्रिक परिखा होसिगोन सासे ओंखायनो लांथ'नो हाला माखासे गथ'फोर दंबावोमोन थ' जों सोर थांफागोन एसे बेगम गारिया माथो मैया बेयाव मैला जादों मा जादोंब्रा बिसोरलाय गथ'फोरालाय ओइ मा हे हा जालायदोंब्रा एक्टरफोर बेजों थांसैसो मैला जादों गारि आयु अयथासार मैला सुनांगौयालाय गाबोनसो सुगोन आं मैया मोनसे जायगायाव थांदोंमोन नालाय हाद्रि जोबथार गारिया मा जादों सेंग्राफोर हा बा एक्टर गोजासोलै बावहाय दिनैलाय बेंटलाव थांनो नागिरदों बेंटल सानैजों दिनैसो बेफोरबायदि ज' फैनो मोनलायबाय दा हा बेबो मालायनि अननायावसो मालायनि अननाय नङाबालाय बहाथो जाबावनो खाफालानो गैजायाबा गारिबो गैया गराबो गैया जागोन र' दाखुरा आमार दाखुरा जाहो आच्छा नों मालाबाबो बिदि सभायावथ' नों थांनो गोसो जायालै मानो गोसो जाया आगानानो फोलावबाबो जायाबा गावआथ' हारसिं अबाव मोनहैयो ओमफ्राय आंहा ओंखारनो नागिरबा मेगन फेदेद जायो एबार आंबो ओंखारगोन बेरायगोन आंबो एसे बहा बेरायनो आंनि ड्रिम बेरायनाय जायगा आं दाबो मोनसेबो नुवाखै आं नोंखौ दाबो बुंबायना बोराय जानो हागौ सिनस्रि गंनाय जानो हागौ बिदिबालाय मा सिनस्रि आं बुंबायना सिनस्रि गंबाबो नोंखौ खनसे गवा ना मा बावहाय थांगोन ब्रा बोराय बुरैब्लाबो सिनस्रि गंनो हागौ थेवबो थांगोन गवा सानैजों मारि लांगोन बिनि इन्टारेस्टआनो एसे आलादा मा थाया बिलाय थायिनि खोथाखौनो रायखांनाङा थागोन जि बेजाल बुस्थु जायो जोङो बेजाल बुस्थुखौनोथ' मोदोमफ्रानो ख्रुब ख्राब दानो बे बैसोआवनो ख्रुब ख्राब साजोबसै इन्टारेस्ट नांदों नायाखै दिनै नाङा जायो दख'ना जरासे आसान जरासेनो आसानबो गैबावा दख'नायाबो फुराना गोदोनि बिमा बायना होलांनायनिसो मोजां नुदोंरा दख'नाया बिराद मोजां जादों थ' जेखियानो जादोंला दिनैहाय बोराय बुरै बिसि फिसा सानैबो माबायाव फैदों सभायाव थाङो बिसि फिसा गैया बिसि फिसाय जन्था गानाखै जन्था जुथा सानजारिफोरा जन्थासो होनो बोरदोनालाय माथो होनो बोरदोना जुथा नोंसिनालाय माथो होनो खिने आरो गस्लाखौबो सलासो होनबावो मा गस्लाखौबो सलासो होनबावो मा नोंसिनिलाय बर'फ्रानो सला होनो बिदा गिदिरखौ पटेका होनो बिदाखौलाय बिदा आदा होनगोन आदा होना नोंसिनिजों पटेका होनो जोंनाथ' आदा नालाय आदा बोराय बुरै नांलायनानै सेस जागोनलै सथिबो माबोरै जानांगौ बिदिजों संसारा बिसि फिसा नांलायनानै सेस जाथारगोन माथो जाय हक दिनैहाय बिसि फिसाय सानैबो बोराय बुरै सानैबो बोराय होनबा बुरै होनबाथ' एसे आलादा खोनायो नालाय बिसि फिसाय सानैबो दिनै
गिर्जायाव सबाव फैदों ओमफ्राय थुक्राझारावबो जादों नालाय मोनसेया एसे बावहायबो एसे थांनो नाजागोन बेंथलाव जादों बिराद गोबावसैयानो होननांगोन ने थाङिया सबा गिदिङिया गैया मोननानो थांनायानो जाया सबायाव नैबेफोराव थाफैनो मोननांगौ एक्सुवेलि केम्प बायदि थाफैलायोना बिदियाव फैनो मोननांगौ एसे इन्टारेस्ट जायो मोजां मोनो आरोखि जाय हक थांग्रोनि सबायावहाय जोंनि सिगां मा भुटान गारिसो दङ माथो सिगांनो डेन्जारलै थांग्रोनि गेटआ नै बेफोरबायदि आरोखि ना थांनाय 6 तारिखनिफ्रायनो जानानै दं हाबलाङो आरो बेनियाव भुटाननि गोथे जानायाव गासै मान आरो समायनाया नोंनिनो बावगारथावै इसोर जुजुथारा गासै केम्प होनो ना मायो बिदिखौ केम्प दा नोंसोर गामिनिबो दंफैयो इसोरखौ सिबिनो थाफैनाय केम्पसो रिलिफ केम्प नङा आच्छा रिलिफ केम्प नङा बियो इसोरखौ सिबिनो थाखै मोजां न'खौ दोनथ'नानैब्लाबो फैदों न'खरसे गामि दाब गामिनि ओइ आयं बा खानाया नै बिना गोगोमखा थाङोमोनलै न'आव थाफैदो माखासे उन्दुनानै दं गोलांलाजोबनानै दं सोमदोना बेफोरबायदि नै माथो एक्टराबो दंफैयो माथो ओइ मा नामब्रा हा खोन्थानो रोंखाले दा डेन्जारलै ने नोङो नै बेखौ लांनायसै माथो नोंखौ डेन्जार नुदों डेन्जार माने जों बिदियाव थाग्राखा माबोरै बिदियाव थाग्राखा जों ओंखायनोसो गामिनिफ्राय फैदों नोङो औ बेफोरबायदिया आलदाना बेफोरनि इन्टारेस्टआ बोसोराव खनसे बेफोरबायदि वाइब्स फिलिंसआ आलदा जायो नोंसोरला गोबावथो नोंसोरनिया बेनो जों लागोरा ओमफ्राय दिनैलाय थाइजौबारि मा बेदर दं दिनै दा साननिया बावहाय मा बेदर दा साननै अमा बेदर ओमफ्राय मोनानि स्पेसियलै खोथा जाया एसे आलदासो माब्रै एसे आलदासो दा मोनानो बुंजाया आदसा खय मोनानि आलदाया खय बेसेबां गोदो जों मोनानिया खय केजि 7 केजि मात्र मानसिफ्रानो माबाल' 12 केजि ओमफ्राय मानसिफ्रानो 30 जनल' 30 जों 12 केजि औ एसे खमद्रायबाय खम बायदि मोनबाय आं जेनेबा 30 जन दङ 30 जनजों 12 केजि एसे खम जादों एसे बारा बारा नांगौ दा ओंखामनि सिगां नैबे अमा बेदर सफैजेनग्रोबाय ओंखाम उखैनो हाखालि नै बियो टाइमा जाबायना बे आंनि भुल नङा उदैनिसो दा सोर फन हरलायखो दे दानाबा जानाय मोनथिया मानाय मोनथिया नै फाग्लासो फन हरग्रोबावो आं हमालै बिदि इन्टारेस्ट जाफुनायाव देरानि ओंखाम जानाया बेसेबां इन्टारेस्ट ओरै संगासिनो दंबावो नै सोमदोनमोननि गामियावसो जादों दिनै सोमदोनमोननि देरायाव संनाया गोथाव जागोन रायजोनि संनाय आरो लाब्रा दंबावोबाथ' आरो उखुन्दै मोनो कफिया दाबायदिनो मोजां जायो दाबायदिना मुलिनि जाले बोथोरथार नालाय एकदम एडभान्सनिया बोथोर जाया मोना बयनलाबायोना मुलि होलाबायना
नायनानै लाबोदो आयं माला सफैयो जमगासिनो दं दासो मोनफा मोनफा बयबो सफैला जोब्बाय नै बेथ' मोखां नायब्ला ओंखाम उखैनो हाखाले नै बियो मा नंगौ लाब्रा गैखाले जुथा गाफुना लाखोना माखोरा नोंलाय बिहिरानो बाराना हा फोथायारिफ्रानो बारा फोथायारिफ्रा बांद्राय गोबां ज' जादों नै सासेया दासो ग्रोब हा ओंखामा मोजाङा हा मोजाङा ओंखामा ओंखामा थोदो बबे अयथासार बियो बाक्सु लाना गिदिंनाया बबेजोंमोन बबे जायगायाव हस्टेलनिफ्राय फैनानै बैसिम फैनानै बयस हस्टेलखौ राउन्ड मारिनानै थांनांगौ रा मानिमोन बे बर' रायलायनायनि इंलिस फान रायलायहैयोमोन आं पानिसमेन्ट ना मा नोंहालाय मोनासै नों खनबेसे मोना खनसे मोनदों आं बे बांसिन मोनो दुस्थुआ बारा मोनदां माबे गावसो आं गाखोना बेरेजों जानाया बैग्रि बेगरखौ जाग्राया देख्रुबना जाग्राया बैग्रि बिफाङा गैला हा दिनैहाय मिसनाव सभा जादोंमोन ओमफ्राय जानानै फैबाय रोनो दं बेंटल डन बस्क'आवहाय ओरैबायदि इन्टारेस्ट जादों मोजांबो जादों जायनि केम्पआव दिनैहाय ओंखाम जादोंना सोमदोन बरगयारि बिसोरनि गामिनि दै केम्प थाफैदों नालाय ओमफ्राय बावहाय लाब्रा संनाय अमा बेदर संनाय ओमफ्राय जानाया एसे इन्टारेस्ट जादों मोजां नांदों आरोखि माने बोसोराव खनसे नालाय बिदिखौ मोनबाय थाया रायजोनि संनाय सलिड जादों आरोखि अमा बेदर संनाय बा माबा मोनसे संनाय मोनजाफेराखैमोन बिदि सभानि केम्प थानाय बा न' गामिनिफ्राय फैनानै बिदि न' लुफैना थानाय नोंलाय गोदो थायोमोन जोङो गोदो नोंसिना मा गोग्लैयोमोन खैला मैला जोंना बेयाव गोग्लैखायोमोन बेंटल पेरिससोमोन ना सिगां बेंटल पेरिसमोन ओमफ्राय औ बेयावनो थाफैयोमोन जेरावखि सभा जाया थानो मोनोमोन दासो थानो मोना थानो लुगैयो मोना थेवबोथ' आं ओंखायनोथ' नोंहा रायजोनि संनायखौ जाबाय आं रायजोनि बे हल रायजोनि संनायखौ जाखादों अमा बेदरा बेसे बुरजा जाया नाजावनायावथ' दरनै दरथामल' मोनदों ओमफ्राय स्पेसियेल सिनायनाय मानसि थोरसिसे लाबोना होफैदों जाग्राया जों साथाममोन साथामजों रोनोल' जाखादों कफि लाब्रायाबो ओरैबायदि गोथावखामोन टमेट' चाटनि ओमफ्राय लोगोसे बानलु गोमोन ख्राव अस' देनानै रोनो जानानै दा रोब नुनो ओंखारबाय आं मोजां नांदों नाङाखै नों थेवबो नाङा जायो गाव फरायनाय स्कुल बावसोमोन ओंखायनोथ' आं नोंखौ लिंबाय थादोंमोन नोंनि बे गोदो जेब्ला नों खोन्थायोना बे हस्टेलाव थानो बाबाबो दोनफैसुमबाय थानाय माने बैग्रि बेगर आथिंजों खननानै जानाय ओमफ्राय पानिसमेन्ट मोनबा माबोरै खालामजायो बेफोर स्कुलखौ नायनो खोन्थानो थाखायथ' लिंबोदोंमोन आङो नोंखौ खैसाबल' मोनखायो बेखौ गोसोखांबाथाय ओंखायनो नायनो बायो न'फोरखौ थेवबो सोमदोना खोन्थाबाय आंनो नै बेजोंनो बावनो थायोमोन स्कुला नै बेनोमोन सोमदोन बे जों गथ'यानो ओरैनोमोन ना स्कुलानो जों दालाय गिर्जा हाबनायाव गसङाखै ओरै खनसे माबा स्कुलनि माबा मोनसे सार्टिफिकेट ना मा लांफैदोंमोन दा नोङो सानैजों फैखादों दाना मालाबा खनसे बेरायफैबांसै बे मानसि भिर बारावहाय जायाहाय बेरायनोबा नायजोबनोबा माया समाव फैनांगौ बिदिनो मालाबाफोर दस्रा दिनफ्रावहाय बेयावलाय मा जादों हाबा जादोंमोन नों सोरनिबा दस्रा दिनफ्रावहाय फैनानै नायफै आयै हस्टेलखौथ' लामाजों नुबा बोरैबाल' मोनखायो मानो बे माबाफोरखौ गोसोखाङोबा माखौ खस्थ' थानांनायखौ नों हस्टेलाव थादोंब्लालाय बेलाय जाखागोन लुगैबाबो मोनजाया बिमा बिफाया नोंखौथ' थेवबोथ' इंलिस मिडियामाव दोनदोंना मिसनाव फोरोंदोंना नोंसो फरायासै मा नोंसो फरायाखिसै मा फरायाखैबालाय माथो
बेयावनो थानानै 10 सिमबावनो मेट्रिक होनानै मा फरायासै बिनि उननिफ्राय फरायनो मोनाखै दा फरायगौ सानबाबो मोनाखैसो माबा फरायासैनो खनसे दालाय नों मा एग्जाम हैयामोनलाय गोरलैखौ बाना लांलायनाया बेलाय बे हाबा जाखांनानै माबा अपेनाव माबा होनायसो थेवबोथ' आं बिए लिरनाया बिए गोरलैखौ बानानै लांलायदों हैदोंमोन दा नोंसोर कमप्लिट खालामासै बिदियाव इन्टारेस्ट जाया क्लास थांनो मोनखानांगौ क्लास लानो मोनखानांगौ होमबासो मोजां जायो थ' दिनैहाय बिराद मोजां नांदों बेंटल मिसनावहाय दिनैहाय माबा मा होननानै बुङो सभा जादोंमोन नालाय जों दिनै ज' फैदों सानैजों गावबो गावनि स्कुलाव हाबफैनो सभायाव हाबफैनो मोननानै गोसोखौ बिराद सान्थि नांदों जाहैबाय रासिन बे अमा बेदर मोनसे मोनजानायाव सान्थि जाहैदों गोदोनासिम गुरखादों नामा आरो सानैयालाय गोदोनासिम मोनदोंना मोनाखैनो जानाया सोङासै बिसोरबो मिथिला इसोरबो जादों हायोलाय जानो हागोन जानो लुगैनानैनो माबाबाय थाखादों जों नेथाबबाय थाखादों जारलालै ने थ' नै साल बागान मोनफैबाय जोंबो मा जायगा मोनथाय बियो बामोनगाव ना बामोनगावजों एसे फैदों जोङो बारा गोलाव खालामबा गावनि सायखंखौ नुदों नालाय जों सोंगासिनो एमरानि मा खारखो ओइ एमरानि नुबाय दा ओरै नागिरगासिनो दं सोरला सिङाव मा नागिरदों सिङाव मा नागिरदोंथाय एमरानि ओंखार सिङाव मा मोनदों नोंलाय ओइ ओंखार गावनि सायखंखौ नुदों नालाय साला ओंखायनो सोंलाबाय थादों